Hello guys, जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोना लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुङा प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सोदाब चेनेल लोगोफोर आं गिबियावनो खुसिजों मोनसे बाथ्रा खोन्थानो लुबैदों माने सिगाङावनो नोंथांमोना बेखौ मिथियो बे बाथ्राया मा कि जोङो प्रकाश बर'नो फार्स्ट जों गिबि डनेसन होदोंमोन बिएम फान्ड्स अर्गानाइजेसननिफ्राय जेब्ला बै समाव जोंना बे बिएम फान्ड्स अर्गानाइजेसना रेजिस्टारबो गैयामोन बाट दायो जोङो गेजेर खन्दआव गोबां जों बिदिनो माने बिएम फान्ड्स अर्गानाइजेसन मुङै जोङो डनेसन लानानै जोङो माखासे सुबुंफोरनो हरदों जों थाइसेबो लाखायाखै डाइरेक्टलि जों डनेसन खालामना हरदों जोबथारनायाव लास्ट जोंना मोलाव बसुमतारी सार जाय सेन्ट्रेल आबसुनि डेपुटि स्पिकार होनना बुंदोंमोन बिथांनोबो जोङो हरदों 10,000 नङा होमबा बेनो जोबथामोन ओमफ्राय आंनिफ्राय एसे माखासे थांबावदोंसो मानो होनबा जों बेयाव फुरा 10,000 हरनो गोनां जादोंमोन नालाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय जोङो माने टेनसन जाबाय जे जोंनाव अर्गानाइजेसननि माने ट्रास्टनि बा ससाइटिनि जोंनाव जेबो एकाउन्ट गैया स' जोङो बेयाव रेजिस्टार खालामनानै लानांगोन नङाबा उनावहाय प्रब्लेम जागोन स' बिनि थाखायनो आं बै समनिफ्राय बन्द खालामथ'बाय बेखौ जायखिजाया सोरबा प्रब्लेम जायोबा बिनि एकाउन्ट नाम्बारखौ होनानै डाइरेक्टलि पासबुकआव ट्रान्सफार खालामनाय स' बेबायदिनो गोबां माखासे सुबुंफोरनाव जों ट्रान्सफार खालामहरदों आरो बिसोरनियावबो हाबहैदों डनेसन गोबां डनेसन होदों सोरबा मोनदों 65 गाहाम सोरबा मोनदों 25 गाहाम सोरबा मोनदों 30 गाहाम मोनदों आरोना स' बेबायदिनो जोङो दायो रेजिस्टार खालामनाय जाय खामानिमोन बेयो जोबहांबाय दायो आं स्क्रिनाव एसे होना होनि बेनो जोंना जोबहांबायानो आरो जों एबार गिनो नांला जोंना एबार डाइरेक्टलि जों सरकारजों टार्म्स थाबाय माने रिलेटेड थाबाय जोंना ल' हिसाबैसो जों थांसिगोन बेवहाय रावबो गिनो गोनां गैला आरो रावबो सन्देह खालामनो गोनां गैला बेवहाय मोनसे खोथाबा बेनिखि 30 जानुवारि 2020 नैबे 2020 मायथाइनि 30 जानुवारियाव गोबां गेदेर जाथाय जाना थांबाय आं बेनि सायाव मोनसे ब्लगिं भिडिअ बानायदोंमोन प्रकाश नार्जारी चेनेलाव आं आपल'डबो खालामखांबाय ओमफ्राय आंखौ फिनि भिडिअ बानायनो हरफिनदोंमोन बाट बै भिडिअ बानायनायनि जाय कन्टेन्ट टपिकमोन बे एसे सोलायबाय मानो होनोब्ला बे मानसिया रुंसारि दायो जालांबाय रुंसारि जायै समावनो आं दिनैनो बानायदोंमोन बे भिडिअखौ ओमफ्राय आपल'ड खालामथारसैमोन ओमफ्राय बिनि गेजेराव आंखौ बुंबाय कि बे टपिकनि सायाव भिडिअ बानायथ'नांला होननानै आंखौ बुंबाय एप्लिकेसन आंनो हरदोंमोन बे माने मोनसे अनसुंथाइ बिनो थाखाय 7 लाख रां थांबाय बेवहाय बेखौ बासायनो थाखाय बाट बासायनो हायासै मिथिबायना लोगोफोर गोबां दुखुनांथाव बाथ्रा बे 106 एनुवेल कनफारेन्स बिबिसिआवनो जाथाय जादोंमोन गारि एक्सिडेन्ट जानानै फैनाय समाव बिबिसिआव फैदोंमोन माने ओमफ्राय बेयावनो एक्सिडेन्ट जानानै मानसिया रुंसार जाबाय गासै 7 जादोंमोन बै समावनो अन द स्पट ओमफ्राय बिनि गेजेरावहाय दायो मानसिखौ हस्पिटालाव लांदोंमोन गुवाहाटियाव बे जाय माखासे इन्जुरि जादोंमोन बिनि गेजेराव दायो दिनै सासे रुंसारि जाबाय आरोना 7 लाख रां थांबाय अनसुंथाइ मोननो होननानै लुबैनानै माने बेखौ फाहामनो थाखाय हरदोंमोन अब्लाबो आं स्क्रिनाव एसे होनानै होनोसै नोंथांमोननो लोगोफोर मोनसे बेनो कि बे समावहाय इसोरखौ फुजिग्राफोरा बे जाथायखौ जाखांनायनि उनावबो स्टप खालामाखै फावसायाखै नेक्स्ट दिनावनो बे एनुवेल कनफारेन्स 106 एनुवेल कनफारेन्स बिबिसि बेखौ सामलायदों माने सोलिफिनदों कन्टिनिउ थांबाय थादों बे समावहाय आंखौ माने बरायदों थेंक इउ सो माच बिबिसि आंखौ बरायनायनि थाखाय आंखौ मान होनायनि थाखाय मोनसे आर'नाइ जों बर'नि मान गोनां आर'नाइ जों बेखौ आंखौ माने बरायनायनि थाखाय आं गोबां बै समाव आं भिडिअ बानायनानै आं नोंथांमोनखौ थेंक इउ बा गोजोन्थों आं जासिनो हायाखैमोन दिनै आङो गोजोन्थों बा थेंक इउ जासिहरबाय मानो होनोब्ला आं दिनै एसे फ्रि मोननायनि थाखाय आंखौ निमाहा गोबां लेट आङो थेंक इउ जासिहरनाय जादों अब्लाबो आं बै समावहाय ब्लगिं भिडिअ बानायनायाव एसे थेंक इउ बुंखादों आङो बुंनायालाय बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेल इउटिउबार नोंथांमोनखौबो जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेनसननि जानानै बरायदों जों जोबोद गोजोननाय मोनदों रंजानाय मोनदों नोंथांमोनना जोंनि बे बिबिसिनि 106थि बोसोरारि जथुम्मायाव जाहाथे फैनो हानानै जोंखौ थुलुंगा होनायनि थाखाय जों इनायनो रंजादों जों आलासि बरायनाय खामानिखौ बेयाव दोनथ'दों जाहा गोबां आलासिफोर फैगासिनो दङ बिथांमोनखौ जों इयुनावहा बरायगोन स' बेवहाय आंखौ रेसपेक्टै आंनो आर'नाइ होनायनि थाखाय गोबां थेंक इउ आरोबाव खेबसेबाव लोगोफोर बै दिनखालि गोबां गेदेर जाथाय जानानै बे मिथिंगायारि जाथाय बेफोरखौ नोंसोरो बायदिसिना साननानै फोसावलायनो गोनांथियानो गैया बे जि जाना थांबाय बे जाथाया जाखाबाय बे इसोरनि माया मिथिबायना आरो नोंथांमोना खुनु रेकर्ड मोनाखि बेफोरबायदि दिनैसिम धोरोमनि बेलायाव रावनिबो धोरोमाव जे जाफेराखै होननानै बेफोरबायदि रावबो बुंनो हाया सोरबा जुदि बुंनो हायोब्ला आंनो खोन्था नाम्बारखौ आङो गाहाय डिसक्रिपसनाव होखायो नोंथांमोना आंनो खोन्था जे जोंनियाव जाबा बाथौ धोरोमनियाव जोंनियाव जायाखै
बा ब्रह्म धोरोमनियाव जोंनि जाफेराखै बा बेबायदि रावबो धोरोमा बुंनो हायाखि जाफेराखै होननानै जाखायो बेफोर मोनसे मिथिंगायारि बे जाबाय इसोरनि माने खामानि नङा होमबा बे जाबाय मिथिंगायारि खामानि नङा होमबा बेखौ जों बयबो इसोरनि खामानि होनना बुङो नालाय बेथ' नेचारेल मिथिबायना बे नेचारेल जायो आरोना स' बै दिनखालि 30 जानुवारियाव जोंनि बर'नि एनडिएफबि बा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड आर्मिफ्रा हाथियार सारेन्डार होदोंमोन हाथियार आर्म्स दिखांबायमोन माने गुवाहाटियाव होदोंमोन बै दिनाव खालि जादोंमोन आरो बे जाथाया स' थेंक इउ स' माच आं लास्टआव बेखौनो बुंनो सानो कि बिबिसि आंखौ फरायनायनि थाखाय आरो बै बे जाय मानसिया रुंसारि जाना थांबाय आं बेखौ रेस्ट इन पिस होनना बुंसै गोजौआव अबंलावरिनाव माने सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोन्थों बिथाङा हेभेनाव जायगा मोन्थों आरो जोबथारनायाव बेनोखौ बुंनो सानोखि जोंनि बिएम फान्स अर्गानाइजेसना स्टार्ट जासिगोन आरो बिनि गेजेरावहाय नोंथांमोना जोंखौ हेल्प खालामबानो जाबाय सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय जों जाहाथे पाब्लिकखौ जोङो मदद खालामनो हायो जों ससियेल वार्कार हिसाबै जोङो रायजो राजाखौ नायनो हायो कि जोंनावबोथ' इसेबां रां थाया नङा होमबा जे सोरनिबा न'खराव थांनाय बेखौ लानानै जों गारि लानाय हस्पिटालसिम लांना थांनाय बा सोरखौबा नायनाय जोंनाव रां थाया मिथिबायना आंथ' एसे एनै जायो खामायनाय दं आंनाव बेखौ आं गासिबो बेफोरावनो बाहायजोबा आंनाव सेभिंस थाखायानो मिथिबायना आंनाव सेभिंस थाखायानो ओमफ्राय सोरनिफ्रायबा दाहार लाथ'लायबावनायसो जायो दा मोनसे जाथाय जादों बिबारि बसुमतारी होनना बुंनाय आं बेखौबो नायनो नागिरदों दायो जों नोंसिनिफ्रायनो हेल्प नांगौ बिनि सायाव आं भिडिअ बानायगोन आङो फिनैनो ओमफ्राय स' नोंथांमोना जोंखौ मदद खालामबानो जाबाय बिसोरा बिनि जिउआव गोबां खैफोद जाना थांबाय बैसोबो जाबायदां दायो बिथाङा हाबा जानायनि माने महरावनो गैला ओरैबायदि माने बेमार जाना दं आरोना स' अनखांनाय मोनो गोबांनो मिथिबायना जोंसो बर'जों बर' नायलायनांगौ हेल्प खालामलायनांगौ स' लोगोफोर आं बेखौ आपडेट खालामगोन नेक्स्टआव स' थेंक इउ स' माच गाइस खुलुमबाय